खुलुमबाय लोगोफोर टेक सिरिजनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय बावहरबाय आंनि मुङा स्वरनw स' बे भिडिअनि गेजेरजों जों सोलोंनानै लागोन पेन आरो आधार कार्डखौ माबोरैहाय लिंक खालामनानै लायो स' इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा सिगांनि भिडिअ नायनाय बायदि नटिफिकेसन फैदों जे 30 जुनसिमहालागै जोंहा जोंनि पेन कार्ड आरो आधार कार्डखौ मोननैजोंहाय लिंक खालामनानै लानांगौ नङाब्ला 1000 नि जुरिमाना नांनो हागौ सरकारनिफ्राय बेजों लोगोसे जोंनि पेन कार्ड माने माखासे फाइनान्सियेल ट्रान्जेक्सनफ्रा स्टप जानो हागौ होननानै बुंदोंमोन स' बिनिखायनो जों बे भिडिअखौ लानानै फैबाय आं जों बे भिडिअआवहाय माबोरैहाय जों पेन आरो आधार कार्डखौ गावनि मबाइलावहाय लिंक खालामनानै लानो हायो बिनि फारसे बे भिडिअआवहाय नायलांगोन आरो स' भिडिअखौ जोबजासे नायलां नोंथाङा होमब्लानो बुजिनो मोनगोन नोंथांनि मबाइलावहाय नों माबोरैहाय बबेयाव मा खालामनानैहाय नोंथाङा नोंथांनि पेन कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनानै लानो हायो स' भिडिअखौ जोबजासिम नायलां दा आं स्टार्ट खालामसै भिडिअखौ स' पेन कार्ड आधार कार्डखौ लिंक खालामनो थाखाय जों फार्स्टआव डाटा काउन्ट खालामनानै गुगोलाव फैबाय गुगोल क्रोमावहाय बेवहाय जों पेन कार्डनि माने इनकाम टेक्सनि वेबसाइटआव थांगोन बेखौ थांनो थाखाय आं डाइरेक्ट इपि लिंक लिरनोसै गुगोलावहाय इपि लिंक लिरनानै सार्च खालामबाथाय इनकाम टेक्सनि डिपार्टमेन्टनि वेबसाइटआ फैगोन आरो इपि लिंक लिरनानै सार्च खालामबाय सार्च खालामखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेसआ फैबाय माने बेबायदि पेजआ बेवहाय जों डाइरेक्ट नैबे इनकाम टेक्सनि फार्स्टआव जे फैदोंना बेवहायनो क्लिक खालामना होदो मा होनो नैबे बेवहाय आरोखि बेवहाय क्लिक खालामबाय आङो बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि ओंखारगोन इपि लिंक 2.0 माने सिगांबो बे जाखांखाबायमोन आरो दा फुरा जागासिनो आरो बिनि गाहायाव फैदो गाहायाव फैनाय लोगो लोगो नोंथाङा नैबेबायदि माखासे अपसन्सफोरखौ नुनो मोनगोन बेवहाय इ भेरिफाइ दं लिंक आधार दं बेवहाय नै जेखौबो नायालासे जों दा माने आधार कार्ड लिंक खालामनाय बेखौल' सोलोंदों नालाय बे भिडिअ स' ओंखायनो आं डाइरेक्ट आधारखौ माबोरैहाय पेन कार्डजों लिंक खालामो बेखौ दिन्थिगोनसै आरोखि बेखौ पेन कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनो थाखाय नैबे जोंनि सेकेन्ड अपसनावहाय थांदो बे सेकेन्ड अपसनाव क्लिक खालामनानै होबाथाय मोनसे पेज फैगोन जोंनियाव नैबायदि नै पेजआ दसे लडिं जादों बेबायदि पेज मोनसे अपेन जाबाय जोंनियाव स' बेवहाय लिंक आधार होनानै फैबाय आरोखि बे पेजनि थ्रुयैनो जों आधार कार्डखौ लिंक खालामगोन बेवहाय नोंथांनि इनफरमेसनखौ होनानै होदो डिटेल्सफोरखौ मा बिदों बेवहाय जेरै पेन कार्ड बेवहाय पेन कार्डनि नाम्बारखौ थुदो आं आंनि पेन कार्डनि नाम्बारखौहाय बेहाय थुनोसै पेन कार्डनि नाम्बारखौ नोंथांमोना मिथिखागौ बे पेन कार्डनि नाम्बारखौ नोंथांनि नैबे माबायावहाय थुनानै होबानो जाबाय आरो स' दा पेन कार्ड थुखांनायनि उनावहाय नोंनि आधार कार्ड नाम्बारखौ थुदो बेवहाय नोंथांनि आधार कार्डखौ खाथियाव जमा लाखानानै थानाया मोजां आरो स' बिनि थाखाय नांखागौखा आं आंनि आधार कार्ड नाम्बारखौ थुनोसै आधार कार्ड नाम्बार थुखांनायनि उनाव बे आधार कार्डआव नोंनियाव मा नाम दं आरो एक्जाक्ट बे नेमखौहाय बेवहाय टाइप खालामना होबानो जाबाय आधार कार्डनि एकर्डिं आंनि आधार कार्डनि नामाव जे दं बेखौ थुनानै होनोसै बेखौ माने मेटसिङावनो बेखौ लिंक खालामनो थाखाय जोंहा आधार कार्ड आरो पेन कार्ड नामा टाइटेलफोरा सेम जानांगोन स' होनब्लासो नोंथाङा खालामनो हागोन नङाब्ला नोंथांनिया मिस जागोन आरो बे आधार आरो पेन कार्डआ लिंक जानाय नङा नोंथांनिया स' बेखौ सिगां नायग्रोनानै लानाया मोजां आरो जुदि नोंथांनिया बे पेन कार्ड आरो आधार कार्डआ मिलायाबा सिगां पेन कार्ड नङाबा आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लाग्रो नोंथांनि फुरा डिटेल्सआ सेम जानांगोन होनबासो जों लिंक खालामनानै लानो हागोन स' आं दायो आंनि डिटेल्सफोरखौ बाहाय फिल खालामसै नोंथांमोनाबो नोंथांमोननिखौ खालामदो आं फरवार्डआव बानायनोसै भिडिअखौ आंनि नामखौ होखांनायनि उनाव बाहाय मबाइल नाम्बार होनांगौ बे मबाइल नाम्बारावहाय अटिपि फैयो स' नोंथांनि लोगोआव थानाय मबाइलनि नाम्बारखौ होबानो जाबाय जिखुनु नाम्बार होबानो जायो बेवहाय माने अटिपि जेनेरेट खालामनो थाखायल' नांगौ आरोखि पान कार्ड लिंक खालामनाय समाव स' आं दायो आंनि मबाइल नाम्बारखौ होनोसै मबाइल नाम्बार होखांनायनि उनावहाय नैबे आइ एग्रि भेलिडेट माइ आधार डिटेल्सआवहाय क्लिक खालामनानै नैबे लिंक आधारावहाय क्लिक खालामना होबानो जाबाय लिंक आधाराव खालामनाय लोगो लोगो नैबाव जोंहा अटिपि मोनसे फैगोन नोंथांनि मबाइलाव बेवहाय स' अटिपिखौ थुनानै होदो मबाइलावहाय जा अटिपि फैदों नोंनियावहाय आं आंनि मबाइलाव फैनाय अटिपिखौ नायनोसै
आंनि मबाइलाव फैनाय OTP खौ आं टाइप खालामबाय बै OTP नि जे माबा बक्स फैदोंमोन बेवहाय OTP होखांनायनि उनाव नैबाव भेलिडेटआव क्लिक खालामबानो जाबाय दा जोंना आधार पेन लिंक खालामनायनि खामानिया जोब्बाय बेवहाय सक्सेसफुली दिन्थिबाय नै पेन आधार कार्ड लिंकिं कमप्लिटेड सक्सेसफुली स' दा नोंथांनि पेन कार्ड आरो आधार कार्ड खालामनायनि लिंक खालामनायनि खामानिया बिसिमाव कमप्लिट जाबाय आरोखि बिराद सिम्पल बे खामानिया ज' नोंथांमोना इजिलि खामानि बेखौ गावनि न'आवनो खामानि मावनानै लानो हागोन माने दखान बाजारावहाय बेखौ लिंक खालामनायनि एक्सट्रा फैसा होआलासिनो नोंथाङा गावनि मबाइलावहाय बेखौ नोंथांनि फेमिलिनि आरो नोंनि आरो सोरनिबा नोंथांनि रिलेटिभ्सफोरनि पेन आरो आधार कार्डखौ लिंक खालामनानै होबानो जाबाय बेबायदि प्रसेसनो स' बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो इयुनावहाय बेफोरबायदि फिसा नलेजफोरखौहाय मोननो थाखाय गोदान आपडेटफोरखौ आं नोंथांमोननो लानानै फैगोन स' भिडिअखौ लाइक खालाम चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बे भिडिअखौ जायफोरनो गोनांथि बेफोरनो नोंथांनि रिलेटिभ्स आरो नोंथांनियाव थानाय फ्रेन्ड सार्कोलाव थानाय जायफोरा बेफोर खामानिनि थाखाय गोनांथि जायफोर माने बयनोबो गोनांथि बेखौ जेरै 30 जनसिमहालागै डेडलाइन होदों बेसिमावहाय जोंनि गासिबो पेन आरो आधार कार्डआ लिंक जाजोबनांगौ होनना बुंदों स' बिनि थाखायनो भिडिअखौ शेयार खालामना होदो चेनेलखौ